जों गन्डासरा 33 kb o जों TPF ni meeting खालामनाय दंमोन सेंनाय दंमोन इनके आसमसा बर' तिब्रा मथानि बर' थांगै और meeting सिमा खाया हनै बर' लोंखा आंलायखा इनके आं बर' न साखा जोंथ' पुलिसो इनफरमेशन आवै पुलिसो परमिशन नायसि जोंथ' meeting खाय नेङै दंगो तानि बाङैनो राव हाके ओंखा हाय आं आजके नि बर' हाके हंखा इनके तै मुसा ककुया बर' पुरा पुरि नि वाइस बायनो सिनि टेबिल तै चेयर बियां कहर बायै सिनि TPF नि फ्लेग कहरुइ तै माइक मेसिन माइक पुरा खाजिजा तार साप्रबै माइक मेसिन बुखुबै पुरा चेयर रो बायखा माहाके आनो वासि दुम दाम हाय तमा सामा हायि बुफाइला इनके खाखला तब आनि खाखला साइ दंगो इनके खाखला बुजा खाखला साइ दंग तब ते आनि मकल कसा नि दंग मकल याव दंग तब ते मुटि करना फुंरो बर टकजा हेलमेट बै टकजा ते गुसिरो लाइजा ते सिनि हो बहायनो आनो बुजा किसा मासा थंबै तब यारो बहाय साइ दंबै माहाके बर आनो बुरा हायसि कमया लामया हायसि बुफाइलेसि इनके जों माहाके आप्र पुलिस दं सासे मुंसा या हायसि नाय दंग माहायता के बनो खाबु खागिया कोनो बर मानाबो खाया हायसि इनके तैबो जों फायै आखंबैनाय हस्पिटाल फाइलेखा आं नायजा फैखा इनके आनि खाखला सामानि रो सागा बो काये को नायखा इनके बो साबो गिसा साब मालहा जागालहा इनके जदि दिन करे बिथि रमानि करे सागै हाया इनके फाइफिदि हायनि साव इनके जों फायै जों गन्डासरा पुलिस स्टेशन जों FIR खालामफै खा इनके कबर बाय सुइलायै रलायमानि बर बुसिया हनै हंगै हायनि हायते वैसा इंलिश बाय सुइ रलायखा अमायता इनके जों केस खायगाबो जाना बुनायरा